Lolo. Hello everyone, खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ गासैखौबो दिनैनि भिडिअआ जाबाय लोगोफोर नै आंना फंबाया थालिर जानो बिबाय थादों आरोना ओमफ्राय अनथावथाव नुनानैनो भिडिअ खालामबाय थाफ्रांबाय आं बेखौनो आं नोंथांमोननो शेयार खालामनो लुबैबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय थालिर जानो बिगासिनो ओमफ्राय थालिरानो गैला दाख्लैफोर दंमोन नालाय ओमफ्राय दा गैला बेखायनो बेखौ आमलुखि फिथाइजोंनो बेखौ बुरखायनोसै आं थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ नायलांदो लोगोफोर फैद' आया थ लामाया ओरैसो लामाया आरे ओरै लामा गैयाथ' गैया जा फिथाइ थायो बे बिफाङा ओमफ्राय नैबे जोंना बाबुआ बेखौ जानो बिबाय थायो ओमफ्राय दा आंबो थाइसे नोंबो जादो दे नांबावगौ आयो फिसासार बिजाजा हनै गिदिर नोंनि आथिं खाथियाव उनजों वाव गिदिरखा लादो दे लादो नों लादो दे खनदो दे साला मेल्ला नै लोगोफोर बेखौ आमलखि होनो आरोना ओमफ्राय सुफ्लेबो होनानै बुङो आरो ओमफ्राय मैलासो सुनांगौ ओमफ्राय जोंनिजों आमलखि होनो आरोना आबाव लाबो दे सना दे लाबो गोथाव ने आबाव लाबो गोथाव गावनो गोथाव दंबावो हरदो दे आङो आखाइयाव ओरैनो जानो नाङा दे सुनांगौसो सुनांगौ लेथ्रा बिजाजा nói là boleta 저 가까운데야 저 당했어 저 빈밀라카 순서이 너희 저 그리간데 저 너무 쉬긴데 너무 बोरै थाबाय गोगोजोंलाय गोलैला सेस गाहायजों थाबाय जों फैदो मा बुस्थु मैथो वाव नै वाव दरियानाव बाफै नै बिरलांबायसोलै महाबा वाव जा मोजां नै भिउआ नालेंखर मैथा गोजानि बिबार नै जोंना बाबुआ दरियान नों मा खालामदों गोथां नङा बे गेसावसो जाजाया जारो सच्ची संख्रि सङो
फिथाइखौबो जादेरनांगौ माने संख्रिल'सो लादों बोरैबा जालायदों मा जाखो दिदिया लुगै ने लुगै दादामोन ने मामामोन दिदिमोन बांद्राय संख्रि दाजा थुननांगौ आंनि माबाखौ सिफुंबाथाय बे मानसिया नों बानलु जायो जाया जादोना थाइसे जादो जायोना जाया मानो जाया मानो जाया आलु मा लाबोदों आयं होन टयलेटाव टाइल्स होनोहाय सिमेन्ट लाबोदों आरोना लोगोफोर बै ब्लु कालार टाइल्सआ बेखौनो नोंनाथ' संख्रिनि अनगालाय माथो जाबावो नोंलाय ओंखामबो जाया जेबो जाया संख्रि माबायदि सोलायो मोनहानाय नों फोरांलायनाय बिबारा ना मेवो गोखै जाबाय अरहा गोखै जाबाय नै janw ayo kakak malah bawa buru wah ayo mana ini wah aduh wah
जायाखै थांनायसै थांदो दे आयै होसोलांसैलां नोंखौ ल' है मासथिनि होसोयोलां होसोनि दे Dorian, oi, anak saya.